बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। एबसुनि बारग' गोख्रों दैदेनगिरि फानिन बर'आ दिनै रुंसारि जाबाय। आथिखालनि बिजिनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फानिन बर'आ बे बुहुमाव गैलिया। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो खावसे बैसोखौ एबसुनि थाखाय खामानि मावथाबबोदोंमोन। आथिखालाव बिजिनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबाय थानाय समावनो गोब्राब बेरामजों जुजिनानै लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायावनो बिथाङा 1 जुन 2026 अक्ट'आव फुंबिलिनि 7 रिंगायाव सोरगोआरि जायो। बिथाङा हारि आरो समाजाव गावनि खावसे बैसोखौनो हारि आरो समाजनि थाखाय हाबा मावनानै बिहोमा होदोंमोन। लोगोसे हारि आरो समाजखौ सिबिनो आरो फोसाबनो मोजां मोनग्रा फानिन बर'नि खामानि मावनायफोरखौ बयबो मोजां मोनोमोन आरो बिथांखौ बयबो अनसायदोंमोन। बिथां फानिन बर'आ चिरां जिल्लानि बिजनी खाथिबारि गामियाव 1978 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा 1 जुन 2026 मायथाइयाव गावनि नखरनि बाय बाहागि, गावनि अनजालि बिसि, सासे फिसाजोखौ बे बुहुमाव नागारनानै 48 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जायो। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरा फानिन बर'नि रुंसारि जानायखौ दुखु मोननायखौ नुनो मोनदों।